लायो आरो जेन'बा दा सोरबा सोरबा बुंहरदों जेन'बा मालायनि ओंखाम बाखिसिनो नायदों मादों बेफोरबायदि जेबो नङा आरोना जेन'बा जों लोगो दिगिसो जों बेबायदि जेबो गोसथोलायनाय थोस्लायनाय आरो बिदि गोसथोनो हालायखै आं हिनजाव गोनांखौ बिदि जाया आरोना रायजो राजाफोर दा बेनो आरो दा जेन'बा ओंखायनो भुमिखानिबो जेन'बा भुमिखाजों आंजोंनिल' दाया बिनि जेबो गैखाया जों माने मिसआन्डारस्टेन्डिंआवसो लाफ्लांदों नालाय फट'खौहाय दा बिनि थाखायनो जों रायजो राजाफोरनाव निमाहा बियो आरो ओमफ्राय दा जोंना बिमायाहाय माने साननै सानथामसो न'आव थानाय माने गुफुर गावदांदां जानानै फैथारदों आरोना रायजो राजाफोर दालाय गुफुर जायाखै बाब एफा मोजां हिनजावखौ गारनो हायो आङो बाब बेनोलाय आंनि सना रागायावसो बुंफ्लांदोंब्रा बिमा ओंखायनो आं नोंनावहाय खर' दांनानै निमाहा बियो मालाबाबो आं नोंखौ बेबायदि बुंला आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलिफोर बाब इसे मोजां मोनो नोंखौ एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा बाब आं नोंखौ गारनो हाफैबायो जै बेखौ गारबाय बिनिफ्राय साबसिन जिबनावबो हिनजाव मोनो आं ओरै बालन्दा जानानै थैनाया साबसिन आरोना रायजो राजाफोर अखन्दा बोराय जानानै थानायानो स्रा बेखौ गारफ्लांनायमोनबो आरोना गारालै गारा बहा गारलाबायनांगौ गावनिया गावनिखा हाजार बाइस जि गोजामाबो गोजामखा गावनिया गावनिखा जाय हिनजावा गावनि फार्स्ट हिनजाव बा जाय हौवाया गावनि फार्स्ट हिनजावखौ गारगोन थैनायानो स्रा गौराङाव दैहु खाना बारजोबनाय स्राखा बे जिबनावबो हिनजाव मोजां मोनखाया होननानै सानना लाखा दा जाबायदि हिनजाव मोजां मोनबाय आङो बेखौ गारनो हायो आं बाब हाया बाब गुफुर गावदांदां बेफोरबायदि हिनजावखौ गारजाबाय नोंखौ गारनायबाथाय आं नोंनिफ्राय हिनजाव साबसिन मोनलामोन ओरैनो अखन्दा बोराय बालन्दा जिबन जानानै थानाया स्राखामोन आंना बा रागाजों बुंफ्लांबाय आरोना एन्टारटेनमेन्ट फेमिलियाव बेनि थाखायनो सरि आरोना जेन'बा रागासो नालाय मा बुंफ्लाङो मा बुंफ्लाङा दा बुजिबाय बुजिनाया ओंखायनो जोङो अनलायनानै जेन'बा गोरोबफिननानै थाबाय जेबो नंखाया आसलथे नालाय जों गोरोबलायखानाय बेबो आंखौ दुखु मोननासो न'आव थांखादों नालाय बिमाखौ आं लायफिनना जायो अन्थाव बाथाव नायनो फावदुदु गलाब जामुनखौ खिन्थु मोनसे खोथाखौ गोसोआव ला सिख्लाफ्रा आं सिख्लाफोरजों फट' लालालै आच्छा आंनि गिलायलांबायसो ओरैनो सिख्लाफोरजों फट' लानो गिखाबायसो आङो दे लाजागोननो जेबो नङा ओमफ्राय आं बेबायदि मोदोम ओरै टाच खालामनाय जिन्दगि फट' लाला ना रायजोफोर गोरोन्थियावसो जाफ्लांनाय नालाय जेरावबा नङा होमबा बिमा दा बिनि थाखाय आं बिमानाव सरि बियो आरोना नङा होमबा बाथ' दा बे हिनजाव लाबोफिननायनि खुसियावनो मोनबोफिननायनि खुसियावनो नोंथांमोना मोनसे डेन्जार स्पेसियेल बुस्थु देखायनानै बे स्पेसियेल बुस्थुआनो जाहैबाय नायदो जेब्ला हिनजावखौ न'आव लाबोफिननानै मोनबोयो बेनि खुसियावनो आङो ओमफ्रायहाय जाय एन्टारटेनमेन्ट फेमिलिफ्रा मिक्सार